खुलुमबाय लोगोफोर बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार सोलिफु खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 7 मे शुक्रबार नोंथांमोननि सेराव टप 5 निउज लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। फार्स्ट निउजआव दं बिटिसिखौ गोलाव 19 बोसोर सालायना सिफ जाबोनाय आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि आफादगिरि लोगोसे गायसनगिरि आसामनि सासे गोख्रों राजखान्थि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौ दिनै बिसायख'थि फोसावनायनि उनाव गिबि खेब रायजोआरि थावनियाव नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव गिबि खेब कर'ना भेक्सिन थुजाफैदों आरो सावगारिया ससियेल मिडियायाव फोसावजादों। सेकेन्ड निउजआव दं आरोबाव आसामाव जादों मुगैथाव जिनाहारनि जाथाय। न'नि बिगोमायानो जिनाहारि खालामनानै 5 दाननि प्रेगनेन्ट खालामबाय भाराथिया महरै थानाय 7 थाखोनि उन्दै फरायसुलिखौ। आसामाव फिन जादों गले गले उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि जाथाया आरो बे जाथाया सोराङाव फैदों। रहा बाक्सा गगामुगनि उनाव बे खेबाव पुलिसजों बुंफबना थानाय गुवाहाटी नोगोरमायावनो जादों बे गिख्रंथाव मुगैथाव जाथाया। भारा न'नि बिगोमायानो जिनाहारि खालामदों उन्दै हिन्जावसाखौ। बेबो सासे नङा सानै दुथाङा जिनाहारि खालामो हिन्जावसाखौ, जायनि जाहोनाव थाखो 7 आव फरायफुबाय थानाय फरायसुलिया दासान्दि 5 दाननि प्रेगनेन्ट दङ होनना मिथिनो मोननाय जादों। लंपट मुखिबुर रहमान इसमुद्दिन आलीनि गाज्रि लुबैनायनि बोलि जानो गोनां जायो बे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया। माखासे आयेन आरो नेमखान्थि रैखाथि बायदियै हिन्जावसा मुं थंखौ मख'नो हाला। दिसपुर पुलिसनि खाथियाव दायनिगिरिनि हेंथायै एजाहार होनायनि उनावबो दासिमबो जेबो फिननाय मोननो हायाखै गाग्लोबजानाय बे हिन्जावसा आरो नखरा। थार्ड निउजआव दं बरमागुडी सावस्रि मिरुआव दिनैनिफ्राय जागायबाय 18 बोसोरनिफ्राय 44 बोसोर बैसोनि कभिड भेक्सिन होनाय हाबाफारिया। बाक्सा जिल्लानि बरमागुडी सावस्रि मिरुआव दिनैनिफ्राय 18 निफ्राय 44 बोसोर बैसोनि सुबुंफोरनो कभिड-19 भेक्सिन होनायखौ जागायदों। फुंबिलि समनिफ्रायनो भेक्सिन लानो सुबुंफोरनि गोलाव सारि जानायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो कभिड टेस्ट खालामनाय जायो आरो बेनि उनावसो भेक्सिन होनाय जायो। मख'जाथावदि भेक्सिन लानो सारि जानाय समाव सुबुंफोरखौ समाजारि जानगारनि नेमखौ फालिनाय नुनो मोननाय जायासै। भेक्सिन लानो थांनाय गोबां सुबुंनि देहायाव कर'ना मोननाय जायो आरो लोगो लोगो बिथांमोनखौ हम आइसोलेसनाव थानो थाखाय दैथायहरनाय जायो। बरमागुडी सावस्रि मिरुनि नायदिंगिरि फाहामगिरिया बयखौबो कर'ना होबथानाय नेमफोरखौ गोख्रोङै फालिनो थाखाय खावलायहरदों। फर्थ निउजआव दं सोनाब बंग'नि बिसायख'थिनि हिंसायारि जाथायाव बोलि जानांनाय सुबुंफोरा आसाम फारसे आश्रय लाफैदों। बे समाव बिटिआर खुंथायनिफ्राय दुखु सुखुनि खौरां लाहैदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगा बिथाङा बाहागो लाहैना बेफोरबायदि इनाय अनागार हाबाखौ मावनाया गाज्रि जादों होनना बुंदों। राजखान्थियाव जेननाय देरहानाया थाखायो, नाथाय बिदि अयथासार खालामनाया गणतन्त्रनि थाखाय गाहाम नङा होनना बुंथिदों। आरोबाव बिथाङा बुंबावदों बिटिआर सरकारनिफ्राय जा हायो हेफाजाब खालामगोन होनना। दानिया फैदो जोबथा एबा 5 निउजआव। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमनायाव एसएसबिआ अपारेशन खालामदों। शुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमनायाव एसएसबिनि अपारेशन जायो। बे अपारेशनाव एसएसबिआ बोखांनो हादों दंफांजों लोगोसे 2 मटर। भारत-भुटान सिमनानिफ्राय सिखावै लाबोबाय थानाय समावनो लामायाव एसएसबिआ हमदों 2 मटरखौ। 2 मटरखौ गारनानै खारो ड्राइभार आरो सिखाव फालांगिरिफोरा। बे सिखावै लाबोनाय दंफांफोर आरो 2 मटरखौ बाथाबारि हाग्रा बिफाननो गथायनानै होदों। मिथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो सिखाव फालांगिरिफोरा दंफांनि फालांगिरि खालामगासिनो दंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो जायबा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।